खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मा भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाबाय जानांगौ। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनाया बेनो जोंहा सा खैलाजुलि बियाबनि सिङाव थानाय जोंहा गुरुंजुलि गामि, बे गुरुंजुलि गामिनि जि लाइमोनफोर उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय लाइमोन बिथांमोनखौ जि हारिनि हारिमु खाम सिफुं दामनाय फोरोंनाय हाबाफारि आरो बेजों लोगोसे प्लास धोरोमनि बाथ्रा, इसोरनि बाथ्रा आरो बिदिनो फरायनायनि बागै आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै बेयाव फोरोंनाय जि हाबाफारि जाबाय थादोंमोन, दा बेखौनो आङो नोंथांमोननो दिनै माने दिन्थिनो सानदों आरोना। दा बिथांमोना खाम सिफुंखौ सोलोंनानै गोसोआव माबायदि मोन्दों आरो मानो सोलोंनो गोसो जादों आरो सोलोंनानै मा खालामगोन आरो जागायनायनिफ्राय सोलोंनानै दिनैसिम बेसे आवगायखो बेखौ आं माने नोंथांमोननो दिनै माने एसे फारि दिन्थिलांनो नाजादों आरोना। दा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ एसे फारि नायलांबानो जाबाय आरोना। दा जोंहा सोलोंसाफ्रा नै बेयाव दङ माखासे, बैथिंबो दङ खामनि, नैबे सिफुंनि आरोना। दा माबायदि जायो नोंथांमोना नायलांफादो आरोना आंजों लोगोसे। नै लोगोफोर जोंहा बिथांमोनानो सिफुंनि जि साबजेक्ट बेखौ लाग्राफ्रा। नोंसिना गामिया मा होनदोंमोन? गुरुंजुलि। दिनै नोंसोर गोसोआव दंना जोङो बे क्लासखौ मा समनिफ्राय जागायदोंमोन? गोसोआव दं? मानि 28 मोनलाय? फेब्रुवारिनि 28 नङा होमबा ना? दिनैथ' आरो मार्चनि 31 थांबाय। हमना ला मास मोनसेयानो जाबाय नङा होमबा ना? दा बे हिसाबै नोंसोरो गोदान खाजोबमोन दा ना बयबो? साफ्रोमबो गोदान नङा होमबा ना? साफ्रोमबो जिर'निफ्राय स्टार्ट खालामनाय। दा अब्ला जोङो जागायजेननायनिफ्राय नैबे मास मोनसेयानो हम नङा होमबा ना? मास मोनसेथ' जायाखै लोगोफोर, माने गेजेराव गोबां बन्द' थादों नालाय। दा अब्लाबो जों जानायखौनो लाबाय। दा बे मास मोनसेनि गेजेराव बिथांमोना मा हादों हायाखै जोङो बिथांमोना गाव गावनो मोन्दांथि मोनदों ना मोनाखै बा एक्सपिरियेन्स जादोंना जायाखै आं सोंनि। नोंसोरो जागायजेननायनिफ्राय दासिमाव एसे हानाय बायदि मोनदों ना मोनाखै? मोनदों दा? माबा बुजिया मोनदों नामा? इसेबां मोनाखै ना? दा अब्ला बे हिसाबै नोंसोरो जि फर्मुला नटेसन नङा होमबा ना? बेफोरखौबो नोंसोरो एसे बुजिनाय बायदि बा हानाय बायदि मोनदों ना? दायो जोङो नायगोन, जोङो नटेसनखौ रोजाबनानै दिन्थिनो होग्रोनोसै। दायो बे समाव नोंसोरो मा खालाम, जि जागायजेननायनि नटेसन नङा होमबा ना सिफुंनि, बेखौ नोंथांमोना बुंदै। दा बिनि आगोल सिफुंनि माखासे सिनायथि दंमोन नङा होमबा ना, बाहागोफोर दंमोन, आं बेखौ सोंबाय थाला गोबाव जागोन। दा थोंजोङै आङो माने जागायजेननायनिफ्राय दै गिबि जोंनि जि सुलांफारि नङा होमबा ना, बे नटेसनखौ आं रोजाबनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायगोन। नोंथांमोना रोजाबना दिन्थिबानो जाबाय आरो दामथारनायखौ प्रेक्टिकेलखौ जोङो दाहाय खालामगोन दै, सोंगोन आङो माने। दा बे समाव अब्ला नोंसोर जमायैनो जों जे सिफुंनि गिबि सुलांफारि आरो सुफिनफारि होननाय दंमोन ना, सा रे मा पा दा सां ना सिंगेलाव, दा बेखौ नोंसोर जमायै खेबसे बुंग्रोलायलाय दै। देलाय 1 2 3 स्टार्ट। बे जाहैबाय जोंनि गिबि सुलांफारि आरो सुफिनफारि सिफुंनि जागायजेननाय नङा होमबा ना? दा बिनि उनावथ' जोंहा गोबां बाहागोफोर दंबाय नङा होमबा ना? दा बेफोरखौ जोङो बुंबाय थाला सोंबाय थाला। दा बिनि आगोलनो जोङो नैबेखौल' थोंजोङै सोंनोसै, माखासे जि आसिनि गेलेथाय नङा होमबा ना, फिंगार फ्लाइं 1 2 3 बेफोर आयदाखौ जोङो हाखाजोब्बाय नङा होमबा ना? दा बेखौ जोङो सोंबाय थाला, गोबाव खालामला, बेखौ लाबाय थाबा गोलाव जागोन लोगोफोर, बेनिखायनो आं बिथांमोनखौ सोंला आरोना। दायो थोंजोङै सम आरो देंखो नङा होमबा ना? सम आरो देंखोखौ नोंथांमोनखौ खेबसे नटेसनखौ रोजाबहोनोसै फर्मुलाजों लोगोसे मेथाइखौ दै। दा बेखौ नोंसोर रोजाबना दिन्थिबानो जाबाय। ओमफ्राय बे जोबनाय लोगो लोगो नोंसिनि सुनाय ना दामनायखौ जोङो प्रेक्टिकेलि नायनोसै आरोना। दा अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो नायफालांदो माबायदि सम आरो देंखोखौ रोजाबगोन। दे दायो अब्ला बे समाव
सम आरो देंखोनि जा मेथाइ नङा होमबा ना जिरि जिरि ना बेखौ बयबो एखे रिंसारथिजों जमायै खेबसेनो मोजां रोजाबदों एसे गोसा गोसा दे दा 1 2 3 go जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों दैमा दैसाया जिरि जिरि बोहैलांदों धोनस्रि बोरसिया जिरि जिरि बोहैलांदों धोनस्रि बोरसिया दायो फर्मुलाखौ दै फर्मुला नोटेसनखौ 1 2 3 स्टार्ट फर्मुलानि नोटेसननि रोजाबनाया रिंसारथिया एसे आलादा जादों दा जेबो नङा हागोन लासैनो दायो बे समाव जोङो एसेबां गोबाव खालामलिया बागुरुम्बाखौबो बिथांमोना एसे हाबायमोन बेखौ नायथ'लिया जोङो दायो बे समाव दामनायखौ जों नायनोसै जागायनायनिफ्राय आरो दायो जागायजेननायनि सुलांफारि आरो सुफिनबारिखौ सुलाय दे 1 2 3 स्टार्ट बरिया बे जाहैबाय फार्स्ट जागायजेननायनि तालमोन ना नोटेसनमोन दै दा बिनि उननि मोननैसो फर्मुला नोटेसन बेखौल' दामदो दै इसेबां गोलाव खालामबाय थालिया बिनि उनाव नोंसोर नैबेखौ दामबानो जाबाय सा रे रे मा होनलायनो ना बेखौ दामदै थांलाय फैलायनो दा रेडि 1 2 3 स्टार्ट सा रे रे मा मा पा पा धा दा सा सा धा धा पा पा मा रे रे सा बिनि उनाव जों मोनसेल'खौ नायबावनोसै इसेबां गोलाव खालामबाय थालिया जोङो ना दायो मोनथामखौ दै माबायदि मोनथामखौ सा रे मा पा होननायखौ दे जागोन ना रेडि सा रे मा पा धा पा दा सा धा पा मा रे सा जाबाय ना लोगोफोर जोंहा बिनि अनगायैबो गोबां नोटेसना बारलांबायमोन दा बेखौ जोङो नायबाय थालिया समनि आंखाल गोबाव जाबाय दा जोङो थोंजोङै सम आरो देंखो बेखौ जोङो बिथांमोनखौ दामहोनोसै आरोना दा माबायदि जायो दायो सम आरो देंखो दै